नायलाय मिजिं बिमा जोंनि गामिनि लामा सामा गासै हाग्राजोंनो बुंफबजोब्बाय। बे जों गामिनि हौवाफोरा ओरैनोसो थायो। बेफोर लामाफोरखौ सानसे ज' ओंखारनानै हाग्राफोरखौ दानस्रांबालाय माथो जायोनो। उदाया जों गामिनि हौवाफोरा जेबो खामानियाव गैया। हिन्जावफोरा बुद्धि होआगौ माने जेबो रोङा। सानफ्रोमबो बे ना बेदर जानो, सानफ्रोमबो बे जौ लोंनो, बेफोरबायदिखौल'सो रोंसै दा। गावनि न' बांफोरखौ माबायदि डेभेलप खालामनांगौ, गामि आरिफोरखौ माबायदि डेभेलप खालामनांगौ जेबो गैया, दिमाग गैया बिसोरहा। दिमाग गैया होननायानो जाबाय दा। र' हौवाफोरा मावाथाय मावा, जों हिन्जावफोरानो मावनो नांसिगोन। हौवाफोरा जाग थाग, जों हिन्जावफोरासो बांसिन थाबायनाय जायो बे लामाथिं। सानफ्रोमबो बेलासे सेन्टाराव थांनाय, बहाबा थांब्रबनाय, मैगं लायब्रबनाय, मालाबा हारसिंबो थांनो गोनां जायो गिलु बालु। जों हिन्जाव मानसिफ्रानो बेफोरखौ थिग जानांसिगोन। जोंनो साफा दानस्रांना लानांसिगोन। नङाबा मालाबा सोर गुन्दाया हाबखुमानानै थागोन पात्ताखौनो मोननाय नङा। ओंखायनो गोमथा बिमा जोंनो दाननांसिगोन। बाल मालाबा सोर गुन्दाया हाबना थाफैगोन, सोर साखुन्द्रा हाबना थाफैगोन पात्ताखौनो मोननाय नङा। आंबोथ' बे लामाथिं हारसिं मालाबा हरफोर मानि थांब्रब फैब्रब खालामनो गोनां जाथारो। मावग्राबालाय गोसो गोनांबालाय हायोमोनथ'। जोंहानि गोमथा फिसाला, नोंसानि मिजिं फिसाला आरो ओइ देरहा अलंबार बिसोर हायोथ'। गोसोआनो गैया बिसोरबो, हिन्जावनि दख'ना सिङाव थाग्रा गोजासो। बहा थांनो नागिरदों नोंसोर सानैयालाय? ए जोंबो बेथिंनो थांनि र', एसे खामानि जानानै फैदों। ओमफ्राय नोंलाय मना लालायनानै बहा थांनो नागिरदों? मा होनबावनोहाय मिजिं बिमा, गोमथा बिमा, हौवा थानानैबो फिसाला सानै थानानैबो न'खराव हौवा मानसि गैजायै बायदिसो जालायलांबाय। नोंहाबो बेनो, जोंहाबो बेनोहाय, हौवा थानानैबो फिसाला थानानैबो गैयै बायदिसो। बेखौनो हनै रायलायबोगासिनोमोन जों सानैजों। जों गामिनि हौवाफ्रा फिसालाफ्रा जेबो उदायला, खमसे खम ज' सानसे लोगो नांनानै बे लामानि हाग्राफोरखौ दानस्रांनो हायो होननानै रायलायबोगासिनोमोन। हायो दा मावबालाय, मा बेसे समनि खामानिसै बेलाय। 4 घन्टा 5 घन्टानिल'सो खामानि दा, बयबो मोजां गोसो होनानै मावलायबा। ओमफ्राय बहा थांनो नागिरदों? माबा मिजिं बिमा, जोंहा अमा मासे फिसा होबाय नालाय, दा अमा फिसाफोरनो सेलारनि गुन्दै एसे लायनि र' आङो। एसे आदार जाहोलांनोसै। बिमायाबो बालाय बेसेरा बेसेबां आदार जाहोनो, बिनिखायनो सेलारनि गुन्दै लायनो नागिरदों आं। आच्छा, मोनसे खोथा बुंजागौमोन नामा? देदो बुंदो। नोंसानि अलंबारा गारखानाय हिन्जावखौ माथो लायफिननो ओंखारबाय। मा बुंखो नोंसोरो? ओहो, गारखानाय हिन्जावखौलाय मानो लायफिननांगौ जाखो? लाया, आंनो मिथिया माथो। नों मिथिया अलंबार बिमा? नंमारगौ, लायनो नागिरबाय दा। बेग सेग लानानै जोंहा फिसालाखौबो लिंहैदोंमोन। जोंहा फिसालाखौबो लानानैसो थांफागोन नामा? नंगौ दा? बिदिबाथ' आं जेबोखौनो मिथिया। गोमथा बिमा फैदो, जोंहा लेट जाबाय खामानिया, थांग्रोनोसै। बेबायदिसो खालामनो नागिरदों बियो। बे गारखानाय हिन्जावखौलाय मा खि जानोथो लायफिननो नागिरखो? गाज्रि आखल होननानै मिथिखानानैसो गारखादों, आदा बेखौनो बोरै खनखांना लायफिननो नागिरखो बेलाय? आंनि फिसालाफोरा मा जाबावगोन? आंनि फिसालाफोरा मानो बिदि जाखो? सासेयाबो लोंनानै हनै बिसनानिफ्राय सिखारनो हायाखै, आरो सासेयाबो हनै बिदि हिन्जावनि फाग्ला जानानै दङ। गैला, आंनि न'खरा बरबाद जाजोब्बाय। थांलां, गुन्दै सुन्दै लायनो थांलां, बिसोरनि खोथाफोरखौ खोनानानैनो आंनि अमानि उदैयाबो बुंखाजोबसिगोन। लायलां। अलंबार, नोंखौ बुजिमोन हायासैलै आं। तामिलनाडु थांनो नागिरदों ना नों आंखौ थगायनानैसो लाना फैदोंब्रा? तामिलनाडु थांनाय लामाया बिथिंमोन जानो, गारि हमालासे मा नों थाबायनानै तामिलनाडु थांनो सानबाय ना माथो? आरे गोमथाफाय, सहैगोन तामिलनाडु थांनायनि सिगाङावनो एसे हिसाब खिथाब दङ, बेनिखायनो नोंखौ बे लामाथिं लाबोदोंब्रा। नों स्रि फैग्रोल'लै आंजों।
नोंहा मा हिसाब मा खिथाब दङ आं जेबो मिथिया आंनाव हले थाइसे फैसाबो गैया दै आंखौ हले रसा फोलांनो नांखाया नङाबा हले मोनखागोनसोलै नों जिंगा दासिब्रा फैल' ददेनियाव एसे खामानि दङ ददेनियाव हाबनानैसो ओरै ओंखारलांगोन फै नों आंजों मानसियालाय तामिलनाडुआव हारसा हिनजावखौसो लायमानो नागिरखोना माखोब्रा खनसे बुंबाय थानाया ओइ खुगाया एसे बन्द' खालामदोब्रा हनै न' सफैबाय सिरि थादो ददे ओइ ददे अलंबार आंथ' नोंखौ मैयानो लिंहरदोंमोन मैया बेलासियावनो फै होननानै बुंदोंमोन मैयालाय मानोथो फैयासै दिनैलाय मानो एथ' फुङावनो फैखो माबालै ददे गावहानो बुंबाय माथो फैसा होनाय समाव सोरबा सासे फोरमान हिसाबै थाब्लासो आं होगोन होननानै बुंनायखायनो नै जोंहाय मिस्टार गोमथाखौ लायदोंमोन आं आया नोंलाय आंखौ थाखा फैसानि लेनदेनावसो खोलैनो नागिरदों नामाब्रा बिदि नङाब्रा गोमथा नोंखौ जेबो खोलिया माने आं ददेनिफ्राय फैसा दाहार लानो नागिरदों नालाय ददे आंखौ फोथायनो हायाखैब्रा सोरबा सासे फोरमान हिसाब नांगौनो बेनिखायनो नोंखौ लानानै फैदोंब्रा देनां माने माबा मोनसे जाब्ला औ नंमारगौमोन फैसा लामारदोंमोन होननानै नोङो साखि होनो हानाय बायदि नोंखौ साखि हिसाब लादोंब्रा आंनि हिनजावा मोथिबा होथारगोनलै आंखौ नोंलाय आंखौ मानो खैफोदावल' लाबोयोब्रा नोंलाय आंखौ मानो खैफोदावल' खोलैनो नागिरो मोनथिखायोलै हिनजावा आंनिया दावखाया खाद्राथार होननानै दे नोंसोरलाय दा गावजों गाव रायलायसिगोन ना आंखौ बुंनो होसिगोन खोनासं अलंबार नोंनो 20,000 फैसा नांगौ आं फैसाखौ होगोन आरो गोमथा नों खोनाखादों दा अलंबारनो आं फैसा होनो नागिरदों उनाव जुदि अलंबारा फैसाखौ होआब्ला मिटिं बहायगोन आङो मिटिं रायजो लानानै बै समाव नोङो औ नंगौबो होननानै साखि होनो हागोन ना हाया ओइ गोमथा देब्रा हागोन होननानै बुंदोब्रा नोंनि समावबो मालाबा आं थागोन ना देब्रा हागोन दे थिग दङ आरो मोनसे खोथा अलंबार आं नोंनो हरनाय फैसायाथ' बेसेबां खस्थ'जों जमायनाय नोंथ' मिथिखाबाय दा आं हौवानिफ्राय खावखोमासो जमायनाय बे फैसाखौ जुदि नोङो होफिनाब्ला आंबोथ' नोंनिफ्राय माबा मोनसे राहा लामा लानांगोन ना देलै ददे मानो इसां फोथायनो हायै बायदि बाथ्रा बुंबाय थाखो नोङो आंखौ बेफोर उनाव जाजोबसिगोन दे बेफोर उनाव जाजोबसिगोन फैसाखौ हरदोल'ब्रा दा ट्रेना खारग'लाय लांगोन हरदोलै ददे जल्दि खोथाफ्रा क्लियार जायागौमोन आं हरनायाव गैया नोंनि ट्रेना थांग'नो हागौ आंहाबोथ' फैसाया ओरैनो लस जानो हागौ ना नों आंनि फैसाखौ लांगोन नोंहाय हिनजाव मोनगोन आंनि फैसा दाहारखौ नों बावगोन बेनिखायनो बुंखायो आंनो मासे सुद होबाय थानांगोन नोङो मासे सुद होबाय थानांगोन 20,000 ना 20,000नि सुदा मास मोनसेयाव 2,000 जायो गोसोआव लाखा बे 2,000खौ आंनो नोङो होबाय थानो नांगोन बे 20,000 सुदनि फैसाजोंनो आंहा फिसानि गाननाय जोमनाय फिसानि हागिस बायनांगौ मोनथिखा जागोनब्रा ददे हाजिरा मावना जाग्रा मानसिफोरखौसो बिदि बुंनो समायो आंहालाय साख्रियानो दंखायो मा 2,000ल' सुदालाय 3,000खौनो होगोन आङो एसेबां लुबैसुलि नङा आङो जेसेबां मोननांगौ बेखौल'सो नांगौ आंनो आरो जुदि बिमा फिसा मुल सुदखौबो होनो हायाब्ला उनाव नोंनि हाखौ सुनानै लानाय जागोन मोनथिखा देलै ददे नों जिबायदि सानदों बिदिनो जाजोबथारगोन हरदोल' गोख्रै फैसाखौ ओरै फै आंजों ओइ गोमथा न' बेगा लाफलाय माबायदि अलंबारलै बिलाय आंखौ मा खैफोदाव जामब्र' होनो नागिरदोंब्रा बिलाय आया बिदि होनना मोथिबा फैथारामोनलां थेंक इउ ददे थेंक इउ नों बायदि अनसुलि हिनजाव आरो बुहुमाव 101 जन उजिबावथों बाद हो नोंनि बे डायलगा फैसाखौ होनो हायाबासो खोथा बायदि सोलिनो हायाब्ला नोंखौ देखागोनहाय आङो बुंखादों ना फैसाखौ होनो हायाबा नोंखौ देगोन होननानै दाखालिनो बुंखादों आङो गोसोआव दङ दा दङलै ददे दङ नोंनि फैसाखौ आं होफिनथारगोन दे थादो बिदिब्ला दे थांदो येस मोनगलायबाय गोमथा थुदो हरदो बेगा लामा ससे थाबायनो हाला आङो लामा ससे थाबायब्लानो गासैबो मानसिफोरनि खुगानिफ्राय आंनि न'खरनि खोथाल' खोनासै आंनो न'खरनि मानसि जानानै न'खरनि बिमा जानानै आंनो मोनथिया खोथाफोरखौ मालायफ्रासो बोरै मोनथियो न'खरनि गावनि फिसालानि माबा मोनसे खोथा खोना मालायनि खुगानिफ्रायसो खोनायो आं गावनि फिसालाफोरनिफ्राय गावनि न'खरनि मानसिफोरनिफ्राय रावनिफ्रायबो मोनसेबो खोथा खोनाया आङो हाबाब आंनि फिसाफ्रालाय मालायजोंसो संसार जाखो ना न'नि मानसिफोरजोंसो संसार जाखो मा खि जानोथो बे गारखानाय हिनजावखौलाय लायफिननो नागिरखो बेलाय गावनो सानसे समाव बे हिनजावजों गोजोनला गावनो बे सानसे समाव बे हिनजावखौ सुखुला गावनो सानसे समाव बे हिनजावखौ नायनो हालामोन गावनि गोसो गोरबोजों साबजायैखायनो गावनो फाथैलाय बिसिलायबाय
आरो दा माखौथो मोजां नुहुरफिननानै लायफिननो नागिरखो बियो एसां गोजानाव थाखा गारनानै मोजां मोनैनि थाखायसो गारखादों आरो बेखौलाय मानोथो मोजां मोनफिननानै माथि जानो लायफिननो नागिरखो बिनिखायनोथ' आंखौ न' फोसाबनानै दोन होननानै बुंदोंमोन बियो बिनिखायनो थस'फोरखौ लामनानै दोन न'नि बेमा सोंनायफोरखौ साफा खालाम होननानै बुंनानै दोनदोंमोन बियो बे हिन्जावखौ लायफिननो थाखायनो आयै सोरखौ बुखिगासिनो नोङो नै बिहामजो जोंना बे अलमारा जोमैखौ लायनो थांफिनबायनो आं मोनथिबावा न'खरनि मानसिफ्रा मोनथिबावा दानि गुन्दै लायनो थांनायावसो ओइ लामा गेजेराव आंखौ मानसिफ्रा बेमस'नानै बुंदों न'नि मानसिफ्रानो मिथिया नालाय मालायनि मानसिफ्रासो मिथियो न'नि मानसिनो खोन्थानांगौ ना मालाय मानसिनो खोन्थानांगौ देलाय जोमैखौ लायफिननो नागिरबाय मा खोथा खोनाखो आंलाय बेफोरखौलाय आयै मा जाफिनखो अलंबारा बे गारखानाय हिन्जावखौ आरो लायोबाखि रायजोफ्रा हमनाय नङा रायजोफोरनि हमनायखौथ' बादानो हो आंनो हमगोन लाबोथों आंनो हमगोन लाबोनानै मादि न' सिङाव सोयो बियो नायनि नहय आङो नायनि आं सोआ लाबोबाबो सोआ जुदि लाबोयो लाबोथों न'आवल' फैनो नांखायाथों थाथों बहा रुम भारा लाना थायो ना मा खालामो खालामथों आं हले न'आव सोनायाव गैया भाइ आं हले न'आव सोनायाव गैया ओरैनो दैयाव जोनोम होगारनाय बायदि मोनबाय आं बिसोर फिसाफोरखौ खांनानै नुवाखै जोंहानाबो खलथाया लोमना फैनानै फिसाजोखौनो होसिनजोब्बायमोन उन्दुनाया ओरैबायदिखा ओरैनो बुखियो बिमाया ओरैनो बुखियो होनखाबाय नहय आङो सासेबो फिसा मोजां उजियासै आंनि होननानै